दुलाराय बर' माहारिया जायफोर हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय बिटिआर गोरोबथानि बे दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे दिनै मावफुंजागासिनो दङ आरो मैया आसाम बिधान सुक्तिनि जि दफा दङमोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बर'निनो बिटिआरनि बायजोआव मोनसे आलादा काउन्सिल जि अट'नमास काउन्सिल दाफुंनाय आरो लोगोसे बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनायनि जि बिल बे मोननैबो बिलखौ आसाम सरकारा एसेम्बलि सेसनाव लाबोदों आरो बेखौ सिम्पल डिबेटनि गेजेरजों दिनै बियो पास जानानै थांबाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आसामनि केबिनेट हेल्थ आरो इडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गासै आसामनि बे एसेम्बलिनि रुलिं आरो अपोजिसन गासैबो हान्जानिसिम बे मोननैबो बिलखौ गोजोनै आरो बयनिबो माने पजिटिभ डिबेटनि गेजेरजों बारहोनायनि थाखाय सुक्तिनि दफाखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारखौ जों साबायखर बावदों आरो मिजिंथियो जे आद्रा थानाय जायफोर दफाफोर दङ जायफोर इम्पर्टेन्ट दफाफोर बे दफाफोरखौ जाहाथे पर्यायक्रमे बे दफाफोरखौ मावफुंगोन दिनै बिटिआरनि बाउन्डारि एक्सटेनसन बे इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि हाबाफारिया सोलिगासिनो पिपि बार्मा चेयारमेनशिपनि आन्डाराव आरो 15 तारिख जानुवारिसिम मोनसे टाइमलाइन होनानै गामिफोरनि एप्लिकेसन नाजावनाय दल संगठननि एप्लिकेसन नाजावनाय इनक्लुजन जानो गोनां गामिनि माने एप्लिकेसन बा बेखौ नाजावनाय आरो एक्सक्लुजन जानो जायफोरा लुबैदों बिनि नाजावनाया सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डनि सिगां आरो एकर्डनि टाइमसिम जोङो गासै 1500निबो बारा सिमुलुगुरि बिश्वनाथ जिल्लानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बे ओनसोलसिम सोसननायनि थाखाय जिखिनि दाबि होदोंमोन आरो खोलाहा थानाय जिखिनि जोंनि 95 डिस्पुटेड भिलेज आरो रिमेनिं भिलेजेस बेफोरखौ इनक्लुड खालामनायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो जोंनि जिखिनि क्लेम आरो डिमान्ड एरिया दङ बा भिलेज दङ बा ओनसोलफोर दङ बेखौ जोङो अलरेडि जोङो गभर्नमेन्टनो होनानै दोनदों आरो नैबे कमिसननो जोङो आरोबाव बेखौ कनक्रिटाइज खालामनानै जोङो बेखौ साबमिट खालामगोन बिथांमोना जोंनियाव स्पेसियेलि बिनि थाखाय माने लेटार हरदों आरो बिनि अनगायैबो गासैबो आइ आफा रायजो राजा बिथांमोना कुनु माने होंगो दोंगो खालामाजासे सिम्पल एप्लिकेशननि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा हाबा मावगोन गुबुनारि जोंनि गेजेराव ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोननिखौबो जोङो खावलायनांगोन बिथांमोनखौबो जोङो बुजायनांगोन अनलायनानै खौसेयै जोङो रायजो जानांगोन दा बेखायनो कन्टिनिउटि मेनटेन खालामनो थाखाय जोङो जिफोर हाबाफारिखौ मावनांगौ मोनसे मोननै मोनथाम गुबुन हारिनि गामिफोर जे थानो हागौ बिथांमोनजोंबो बिदा फंबाय बायदि रायलायनानै बिथांमोनखौ जोंनि बाउन्डारिनि सिङाव सोनानै बिटिआरनि जे एक्सटेनसननि हाबाफारि बेखौ जाफुंसार मावहोनो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' अनफावरि आइ आफा आरो समाजनि दैदेनगिरि बिबानगिरि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ आं दिनै खावलायदों बे खामानिया गोख्रैनो जोंहा मावनानै लानो गोनां नैथि बाथ्राया जाहैबाय जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे दिनै सेन्ट्रेल जेलाव एनडिएफबि आर्मि आरो एनडिएफबि गोबां दैदेनगिरि आरो केडारफ्रा दिनै जेल जानानै दङ दिनै बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव गोजोना दिनै गायसनजाबाय नाथाय बिथांनि बेलायाव आरो गुबुन गुबुन जिखिनि केडार आरो लिडारनि बेलायाव माखासे पार्टिखौ सिगां होना दोननायनि थाखाय दिनै बिथांखौ उदां अख्राङाव दिनै सरकारा माने हगारनानै होआखै
दा बेखायनो दाख्लैबावै भारतनि नखर मन्त्रि हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो प्रमद बर' गोविन्द बसुमतारी बिथांनि फारसेनिफ्राय आरो एबसुनि फारसेनिफ्रायबो जोङो जयेन्टलि आलादा आलादायै जोङो लोगो मोननायाव जोङो अमित शाह बिथांनो एप्लिकेसन होदों मेम'रेन्डाम होदों आरो जोङो बुंदों जे गासैबो दैदेनगिरिफोरखौ केसआ लासै लासै जोबोब्लाबो बिनि टाइमा माखासे जिहेतु लिगेल मेटार सम नाङोब्लाबो गासैबो दैदेनगिरिया जि जेलावनो थाया मानो सेन्ट्रेल जेल आरो माने डिस्ट्रिक्ट जेल गासैबो जेलनिफ्राय फैनानै लांदां अखाङाव फैनांगौ न'आव गोजोनै खुसियै न'खरनि सुबुंजों रायजो जानो मोननांगौ बे बाथ्राखौ जों फोरमायनाय जादों आरो बिथाङा बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनो मोनसे बिसास आसास होदों फैबाय थानाय समाव बिथाङा बे मेटारनि सायाव सावरायनानै मोनसे मोजां डिसिसन होनायनि जिखिनि बिथिं बेखौ बिथाङा जोंनो फोरमायदों दा बेखायनो बे हाबाफारियाबो जोंहा मावनांगोन आरो गुबुन फारसेथिंहाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आर्मि पारामिलिटारि आरो पुलिसाव जि रिक्रुटमेन्टनि बेबस्था बे रिक्रुटमेन्टनि बेबस्थाखौ गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै हम मिनिस्टार बिथांखौ जों खावलायदों आरो बिनि गेजेरजों जोङो जुदि 5,000निफ्राय 10,000सिम जोङो जुदि जोंनि स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभखौ खालामना लानो हायोब्ला जथेस्थ' जोंनि बर' इयुथआ जोङो माने साख्रि बाख्रियावबो जों अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइखौ लानानै जोङो माखासे हाबाफारि जोङो रनसायगोन जिहेतु हाथियार लानानै सोमावसारनायनि थासारिया जोब्बाय आरो दिनै गणतान्त्रिक बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जि आन्दलन दं राजा लामा रेल लामानि बेबो दिनै जोबथ'फैबाय आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे सम बा थासारि आरो बेयाव सरकारजों सावरायना सरकारखौ नारसिननानै सरकारखौ मदद होनानै जोङो खामानि मावनो थाखाय दिनै हाबाफारि लादों आरो बे समाव बिटिआरआव जों गोदान सरकार मोनसे मोनबाय आरो बे सिगनेटारिफोरनिनो सरकार संग्रामि नेताफोरनिनो सरकार प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारीनि UPPL BJP GSPनि मोनसे जों सरकार मोनबाय बे सरकारा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थारैनो जाफुंसार होदों बिथांमोना इलेक्सनाव होनाय मोनफ्रोमबो प्रतिश्रुतिखौ सम आरो थासारिखौ नायनानै मावफुंनानै होगोन बिनि सायाव जोंहा फोथायनाय दङ जोंहा बिश्वास दङ आरो बेखौनो लानानै फैबाय थानाय समाव बिथांमोननि गेजेरजोंनो बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकार आरो गोदानै दाजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल ज' लोगो नांनानै बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावनायाव गोरलै जागोन होननानै जोङो बिश्वास आरो जोंहा फोथायनाय दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव सोलोंथाइखौ लानानै जोङो रोखोमै खामानि मावनायनि माखासे हाबाफारि लादों गुन गोनां सोलोंथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि 15 इयार्स लं मोनसे मिशनाव सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो मर वाइडलि मर पपुलारलि आरो बांसिन जोङो फिथाइ गोनां जोङो माने हाबा मावफुंनो थाखाय फैबाय थानाय समाव काउन्सिलिंनि बेलायाव मोटिभेसननि बेलायाव प्राइमारि लेभेलनिफ्राय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि लेभेलसिम जिखिनि हाबा मावनो गोनां दङ जों बेखौ मोनसे रिभाइज एक्सन प्लान खालामनानै जों खामानि मावनायनि थाखाय जों थागथियारि खालामदों आरो फैबाय थानाय 2021 मायथाइयाव निउ एजुकेशन पलिसिया आसामाव सोलिगोन आरो बे निउ एजुकेशन पलिसिनि गेजेरजों जोङो माखासे गोदान गोदान बिथिं जों मोननो हादों आरो बे हाबाफारिखौ लानानै जों रायजो राजानो मोनसे एवारनेस हाबाफारि सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि जों मावगोन बेजों लोगोसे थारैनो जोङो धन्यबाद मावनांगोन दिनै नैबे कर'ना भाइरास महामारिनि समावबो बर' फरायसा फरायसुलिफ्रा गावनि नाजानायजों बिमा बिफानि जोथोनजों 50निबो बांसिन 50निबो एबभ माने जोंनि माने स्टुडेन्टसफ्रा मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव क्वालिफाइड जादों गोबां IITआव NITआव मेडिकेल कलेज बा इन्स्टिटिउटआव दिनै बिथांमोना एडमिसन लाबाय आरो बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे साक्सेस होननानै आं सानो अल इन्डिया लेभेलनि जि रेंक बिथांमोना बेखौ एचिभ खालामनो हादों गुबुन फारसे दाख्लैबावै APSCनि आसाम सिभिल सार्भिस आसाम पुलिस सार्भिस एलाइड सार्भिसनि रिजाल्ट ओंखारदों आरो बेयावबो 7 बर' जोंनि माने केन्डिडेटफ्रा क्वालिफाइ खालामनो हादों मोजां रेंक मोननो हादों आरो ACS ग्रेड जुनियर ग्रेड लोगोसे लेन्ड रेभिनिउ सार्भिसाव जायगा आवग्रिनो हादों आरो बेबो नाजाथाबनाय आरो गोख्रों मोनसे फोथायनाय बिनि गेजेरजों बिथांमोना बेखौ एचिभ खालामनो हादों आरो जाय फरायसा फरायसुलिया APSCनि आनजादाव
आरो मेडिकेल इन्जिनियारिंनि आनजादाव दिनै साक्सेसफुलि उथ्रिसार जाबाय। बर' हारिखौ जौगानायनि मोनसे आथालखौ आरोबाव साबसिन गोख्रों खालामबाय। बे फरायसा फरायसुलि आरो लोगोसे जोंनि गारजेन बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो साबायखर बावदों। दा फैबाय थानाय समाव मेडिकेल इन्जिनियारिं APSC आरो UPSC खौ लानानै जोङो पार्मानेन्टलि जिहेतु जों ओरिएन्टेसन हाबाफारि जोङो 8-10 बोसोर लाबोबाय। फैबाय थानाय समाव पार्मानेन्टलि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा कचिं इनस्टिटिउट बा कचिं सेन्टार बा बेबायदि इउनिट खालामनानै क'क्राझार आरो उदालगुरियाव इनिशियेल स्टेजाव जों आरम्भ खालामनो थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों। आरो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव जोंनि जि जथुम्मा दङ बे जथुम्मायाव सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय जों हाबा मावगोन। गुबुन फारसेथिं बड'लेण्ड स्किल मिशन जायफोर जोंनि दिनै स्कुल ड्रप आउट जाबाय, कलेजाव ड्रप आउट जाबाय, बिथांमोननि थांना थानायनि थाखाय, बिथांमोननि खामानि मोननायनि थाखाय, बिथांमोना साख्रि बाख्रि मोननांगौनि थाखाय टेक्निकेल पार्टखौ नायनानै स्किल ट्रेनिंनि बाथ्रा, भकेसनेल ट्रेनिंनि बाथ्रा, ITI नि बाथ्रा, बे गासैखौबो कम्प'जिट मोनसे कमप्रिहेन्सिभ मोनसे मेनाराव जोङो लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड स्किल मिशन मोनसे हाबाफारि लानो थाखायबो जोङो थांखि जोङो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो हाबाफारि हिसाबै जोङो लागोन। आरो बे गासैबो बाथ्राखौ फैबाय थानाय जोंनि जथुम्मायाव सावरायनायनि गेजेरजों जोङो मोगथाङाव महर होगोन। दा बेखायनो UPSC, APSC, मेडिकेल आरो इन्जिनियारिं बेयो माने हायार जि कम्पिटिटिभ एग्जाम बे लेभेलनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोननै सेन्टार आरम्भ खालामनायनि जि बाथ्रा आरो गुबुन फारसेथिं ड्रप आउट जानाय स्टुडेन्टफोरखौ लानानै बड'लेण्ड स्किल मिशननि गेजेरजों बिथांमोननो टेक्निकेल एजुकेसन होनायनि बाथ्रा बे जोंनि प्रायरिटि साबजेक्टआव बा एजेन्डायाव दङ। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे रांखान्थियारि मोनसे रिभलिउसन, फरायनायनि बेलायाव मोनसे रिभलिउसन, सोलोंथाइनि बेलायाव रिभलिउसन आरो लोगोसेनो बर'नि अस्तित्व, थामोनथा, रैखाथि, बर' माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो जि बिथिंफोरखौ लानानै हाबा मावनांगौ बे गासैबो बिथिंफोरखौ हाबा मावलांनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मैखोमै जोङो रल लागोन। आरो जोङो माहारिबादखौ लानानै जों मालाबाबो जोङो रावजोंबो कमप्रमाइस खालामा। आरो माहारिबादा जेब्लायबो गोजौआव, माहारिबादा बयनिबो गोजौआव, आरो बेनि जि मर्यादा बे मर्यादाया जाहाथे मालाबाबो गाहायाव फैया बेखौ लानानै जोङो हाबा मावगोन। आरो बिनि मिनिङा बे नङा जे जों सोरखौबा हिंसा खालामगोन, सोरखौबा दमन खालामगोन, सोरनिबा अयनाय खालामगोन, बेबायदि माहारिबादनि बाथ्राखौ जोङो बुंनो नागिराखै। जोङो गावनि हारि थांना थानायनि अस्तित्वनि बाथ्राखौ लानानै जों हाबा मावगोन। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' माहारिजों लोगोसे जेब्लायबो जोङो आगान सुरफानानै जों खामानि मावगोन। हारिनि थांना थानायनि थाखाय, बर' हारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय जोंनि जि एजेन्डा, जोंनि जि मिशन, बड'फाया जि होनानै गालांबाय, जोंनि मुंख्लंफोरनि बिनिमयआव जोङो जि बिटिआर सुक्ति मोनबाय, बे मुंख्लंफोरनि बेसेन, बड'फानि प्रिन्सिपाल आइडिय'लजि, बिथांनि माइलस्टन, जि गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर, बे गासैखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव हाबा मावलांगोन। आरो दिनैनि बे बोसोर जोबनाय समाव आरो गोदान बोसोर फैनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम, रायजो राजानिसिम सिबिनाय, अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि बे फंनैसो बाथ्रा फोरमायनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।